लोगो नोंसोरनि थाखायनो दिनै आं जाबाय दाला जौ साय फाग्ला ओइ दाला आरो नों जमाल फैदों ओइ हा दा नों बेखौ मोजां नामा हा होद मा दावराव जाखो नोंसिनावलाय दाला मा जाखो मा खालामदोंलाय जेबो जायाखै आदा नोंसो सानफ्रोमबो लोंनायखौ खिथि खालामथारो लोंनायनि बोसोर माबा मोनसे बुथारबाय आं एसे मोजां बुंदोंमोन हा एसेल' होबाय एसेल' थैगोन मानसिया मोजां बुथारमोन आंखौ आयै मा जाबोर दानालाय ओइ मा जाखो थैबाय नामा ओइ लोंनायखौ दोनैबाय गारनांगौलै नोङो ओंखायनो रायजो राजाफोर आं गोरोन्थि मावफ्लांबाय आं दिनै जौनि जाहोनाव आं आंनि बिनानावनि जिउखौ फोजोबना लानाय जाबाय निमाहा होदो आंनो रायखस आंनो सुनि आंनो पापि रायजो राजाफोर आं बिनानाव थैसोब्रा आंखौ निमाहा होदो रायजो राजाफोर जौनि जाहोनावनो आं बेफोरबायदि हाखराव गोलैलांबाय रायजो राजाफोर निमाहा होदो नोंसोर जाहाथे आं बादि बेफोरबायदि दाजा जौनि गोजानाव था नङाबा जानांगोन आं बायदि सासे जौनि हाखराव गोलैनानै न'खरखौ गुलाय गुजाय खालामनाय मानसि गोजानाव था रायजो राजाफोर नोंसोरो आंखौ दिनै निमाहा होदो बे खेबसेनि थाखाय रायजो राजाफोर आं खुलुमबाय दे रायजो राजाफोर आंखौ निमाहा होदो आच्छा सासे मानसिखौ निमाहा बिना बिबार जायो जोङो बेखौ पुलिसनो माबा रिपर्ट हरनानै बेखौ पुलिसानो लाफैथोंसै आङो थानायाव खबर नामारे रायजोफोर